बेयो गुबुन मोनसे मण्डली एबा गामिनि मोनसे केम्पनि लांगोनायावहाय दङ बे केम्पनिनो सासे गागि फोथायरि बिथांनिसिम आङो सोंनो लुबैदों नोंथाङा मा मण्डलनिफ्राय फैदों? आं मासखुदि बापटिस्ट चार्चनिफ्राय फैदों। नोंथांमोना मालानिफ्राय फैदों बेयाव? दाखालि बृहस्पतिबारनिफ्राय फैदों। बेयाव मानि थाखाय फैदों नोंथाङा? BBC 112 एनुवेल कनफारेन्स जानोथ' बेनि थाखायनो फैनो गोनां जादों आरो फैदों इसोरनि गौरबनि थाखाय इसोरनि बाइकखौ सोलोंनो आरो हेफाजाब लालायलायनो। बेयाव नोंथांमोना मा आर'ज खालामखो? बेयाव आर'जआव हादरनि थाखाय मण्डली जौगानायनि थाखाय आरो खौसेथि जों गोरोबनो हायो आरो बिसेसके इसोरनि बाथ्रा जेन जोंनि अन्तर थायो आरो जोंनि जिउआवहा जेन जों आवगायलांनो हायो गाज्रिखौ नागारनानै मोजांखौ नाजावनानै आरो बे 2026निफ्राय गोदान मिजिं लानानै जिउ खुंनो हानाय बायदि बे स्पिकारफोरनिफ्राय गोबां बाथ्राखौ सोलोंनो हादों आरो। नोंथांमोननि मण्डलीनिफ्राय बेसेबां फैदों? जोंनियाथ' ओरैनो दिनैथ' हायेस्ट ओरैनो 115निफ्राय बिथिं आरो बराबर जाबाय आरो दिनै हायेस्ट। नोंथाङा बेयाव फैनानै खुसि? आं हाइलि सेटिसफाइड। नोंथांमोननि हास्थायनाय एबा लुबैनाया जाफुंदों बेखौ मिजिं खालामो। थेंक इउ लेटहैबाबो हेपि निउ इयार थाबाय नोंथांमोननिसिम 2026।